सेन्देल दखान जाफैबाय न'आवनो सेन्देलफोरा मोजां मोजां फानो जानांगौ मारिल' फाननायानो नै जोंहाखौ बिराद बेदर जायो ना जों आलु लाब्रा फान्थाव बाथोन टमेट' बाथोनसो जादों दिनै नै मैयानिफ्रायनो दासो थांखांनो रोंबाय नै मैयानिफ्रायनो जेबो माने भिडिअ लानो हाखायासै आरोना ओमफ्राय जों दायो बेलासिबाय ओमफ्राय जोङो मोनसे जायगायाव थांनो नागिरदों आरोना दायो मोनहैबा खिन्थागोन र' रेडि जाजोब्बाय आरोना बेलासिबाय नै ओमफ्राय जों दायो थांनो ओंखारबाय जेबो भिडिअ आरो लानो हाखायासै आरोना मैयानि मेगन मोदोम साख्रुबजोबनाय मेंनायफोरानो नै बेलासिबाय ओमफ्राय जोङो दायो थांनो ओंखारदों आरोना ओमफ्राय आं दायो मोनहैबा भिडिअ लासिगोन आरोना डाइरेक्टनो थाथ'दो आरोना लोगोफोर महा फैलायखो नै जोङो महाबा फैलायबाय बाव हाबफैग्रोबाय दसे हाबफैग्रोदों बेयाव थांसै ओमफ्राय फेन्सियाव थांबावसै एबाराव फट' लासोदों नै मालाय दे मोजाङै ला सेन्देल दखाना फाननायानो माबाखौ मोजां दङथ' मा सेन्देला नै आथिङा बोरैबा जायो खमनाय बायदि गुवाहाटियाव थांनायखाय फेन्सि बाजार सेन्देल दखानाव थांलायलायबाय आङो मबाइलाव दाम खम नुनायखाय दायो आं नायबाय जि दाम गोसा आरोना लोगोफोर सेन्देल नायै सेन्देल दामानो जा बुखावखायो जानांगौ मारि लाबोखौ बिराद फैसा मोनो आङो नैबेलाय नैबेबो गारदे गेब मोजां मोनदोंस' आंनि आथिङा साफा गैला खोमाने आथिङानो हामला नामा दानो फुजायाव मोनलाथ' र' फैनो दामासो बेसे बेयो सेन्देलफोरा मोजां मोजां फानो मानो गाहेलायखानाय आइ फिसा सेन्देलफोरा गाहेलायखानाय नै फुजोबबायलै नै दुर्गा फुजानि थाखाय गोजौ गोजौखानै सेन्देला बे आलायनायफ्रालाय बेसे जाखो बेयावनो गोसोआव लाखानांगोन नैबेखौ गुवाहाटि खालि दिनैसो नुफेरबाय बेटारिजों बेललायलायनानै गुवाहाटियानो खालि जाजोबलायबाय नै बन्द' जाजोबलायबाय जों फैनायानो फेन्सियाव हाबनायानो 8थासो जाखादों आरोना लोगोफोर टाइमा जोंना फैनायानो लेट जाबाय आरोना ओमफ्राय जेबो बुस्थु मोनासै सेन्देल दखानाव हाबनायावनो टाइमा बिराद थांखादों आरोना ओरैनालाय फात्ताखौनो मोनाखै ओमफ्राय ओंखारबाय दाना दखानफोरानो बन्द' जाजोब्बाय आरोना गस्लाफोरानो जेबो गैला बन्द' जाजोब्बाय ओमफ्राय जेबो मोनबोआसै खालि सेन्देल लाबोबाय आरोना ओमफ्राय दायो न'आव देखायनोसै मा होनदों जोंना सेन्देला जरासे खिथानोसै आङो आयु हालाहां र' नै जोंना सेन्देला माबायदि जाखो सेन्देल दखान जाफैबाय न'आवनो सेन्देल दखान खुलिनो नागिरदों जोंहा मोनफा देखायनोसै र' बेसे गाननो माबेखौ गानस'ना जासिगोन नै सेन्देलानो सेन्देल आइनि बियो आइनो लावद्रायगोनसो नामाथाय नै बेहा आंनि नै गेन्द्रा आंनिया
आंनिया 350 ना माबान्दां दामानो बारायजोबदों दा बबे सुनुनिया बियो ओमफ्राय क्लिप ओमफ्राय बेगाबो नै बे आंनि बेगा सुनु लाबोदो आइदि थांफैया बिब'मोननिखौ बिब'मोननिखौ लानानै बोगथिंबाय थायोना बै आब'नि नै दखानदारा ओइथिं कास्टमार दङ कास्टमारा मेकआप लानाय नोंलाय मेकआप बक्सा बाबा मेकआप बक्स नैलाय मेकआप बक्सनो आयौ मामा सागोन नोंलाय बावलाय सुनुजों खावजाबाय थायबानो जाबाय जाबाय ने औ बेखौबो लाबाय नै बेगा मोजांथार गुरैनो लानानै फैसाया गांलाबथार बिसोर नायग्रा गावसोरनो लाबोयनि सिन्था जादों नै जोंहाखौ बिराद बेदर जायो ना जों आलु लाब्रा फान्थाव बाथोन टमेट' बाथोनसो जादों दिनै नै नंखाय नंदोंबा नायनो हागोन निरामिसबो जायो जोङो बेदर जायाखै दिनै मंगलबार